फेसबुकआवहाय ना, माने ओरै बुंहरगासिनो दं आंखौ, माने जोंना इमान लाइक भिउस थाङो, ओमफ्राय मानि थाखाय जों आर्निं खालामनो हाया, नोंसिना माथो बारा भिउआनो थाङा, बोरै फैसा मोनो होनना जोंखौ बुंबाय थायो आरोना। थ' बेयाव माने मानसिफोरा जानला मेनला गानखौनो माने एड जानाय होना लाजोबो, भिउ थांबाबो थाइसे थाखा खामायनो हायाना, बेखौ बुजि मोना। जों बुंबाबो माने है नङा होननानै फट'फोरावनो गान होयै होयै एगारला लानोसै। राइट। फट'खौ फट'खौनो एगारखानांगौ। ओमफ्राय रिल्सफोरखौ मानसिफोरा बानाय इन्सटाग्रामाव मोन्दों होननानै गान मोन्दों होननानै दांलाबाय थायो, ओमफ्राय थाइसेबो थाखा मोना। बिदिनो जोंखौ सोंहरबाय थायो आरोना, नोंसोर बोरै फैसा मोनो, जोंलाय माथो इमान लाइक भिउ थाङो, 1 लाख 2 लाख थाङो, नोंसोरना माथो 1 लाखआवनो $2 $3 होननानै बुंबाय थायो, थगायो नामा होनना बुंहरो आरोना आंखौ। आदा एस किंआबो मिथिगौ, माने गान एड जानाय लायोबा थाइसे थाखा खामायनो हाया। मानो होन अरिजिनेल कन्टेन्ट होननानै मोनसे ओंखारो इन्सटाग्रामावबो, आदा मिथिना मिथिया? बेयाव गाहायाव खारखायोना अरिजिनेल कन्टेन्ट होननानै, बे गानाबा हले जेनेबा आर्निं खालामनो हायो आरोना। जोंनि गोदोनि माबा गानफोरा फुराना गानफोरखौ लानो हायो, नाथाय नायै नायै आरो बेखौ इउटुबाव सार्च खालामबानो मबे मोनसे भिडिअआ कपिराइट फैगोन बेखौ देखायखायो इउटुबाबो। बे मोनसे गोसोआव आं खिन्थाहरनो दिनै दै, माने जेब्लायबो जुदि लं भिडिअ लानोब्लाबो माबायाव इन्सटाग्रामावनो जा रिल्सआवनो जा, ट्रेडिं होननानै बुङो, माने 24 घन्टानि थाखाय फेसबुकआ मोनसे ट्रेडिं हगारो। बे ट्रेडिंआव जेसेबां नों मोजां मोजां गित दं बिनिफ्राय नोङो रिल्स लानानै खालाम, फुल खालाम, बेयाव नोंनिफ्राय कपिराइट फैया। बे ट्रेडिंखौल' नागिरना लानो रों, जुदि बेखौ रोङाबाथ' नोङो जेबो गैखाया, नङा होमबा? माने बहुदानो फैसा मोननो लुगैनानै भिडिअ बानायो, ओमफ्राय नाथाय किसुमान रुल्सखौ बुजि मोना, जानला मेला माने ओरैनो फोरोंग्राफोरखौ दाय जालाबाय थायो आरोना, नंखाय बाथ्रा बुंलाबायो जानला मेला, जोंना इमान लाइक भिउ थाङो थाइसे थाखा मोना होननानै बुङो आरोना। गावनि हायो हागौ माने गावनि खुगाजों बुंनानै अरिजिनेल कन्टेन्ट होयोबाथ' आरो मोजांसिन आरो, माने 50 हाजारावनो नोंहा $2 $3 फैनायनि चान्स दङ ना। दे गोजोनबाय। Thank you. दे welcome.